जानाया बेनो मैया मोनसे फेक निउस होदों आंनि सायावहाय बेहाय इलिगेल माल हाबो होनना बुंदों नाथाय बे सब नंखाय হিংসাতে এনেকুৱা হৈ আছে খালি মানে লগত ল'ব লাগে সিহঁতক লগত ল'ব লাগে বা হয়তো সিহঁতক বিজনেছমেনত লগত শ্বেয়াৰ হোল্ডাৰ কৰিব লাগে এই নকৰাৰ কাৰণে এনেকা দেৱাৰ পৰাই আজি 5-6 মাহ 7 মাহ হৈছে মিল বহৰ পৰাই হিংসা চলি আছে आंनि नुनायावहाय गैया आरो बेबायदि आउटनि दंफां हाबनाय माने गैया आरो मानोना आङो न'आवबो खाथियावनो माखासे बेबायदिनो रिपर्ट हरनायफ्रा मथा-मथि बेफोर गासिबो बाथ्राया नंखाय जानाया बेनो मैया मोनसे फेक निउस होदों आंनि सायावहाय माने बे रथिमा टिम्बार्स मिल नालाय बेयो उड मिल जोंनि मिलनि ओमफ्राय बेहाय माने ओरैबायदि सासे माने बेफारी आरो बियो बेफारी बुंनांगोन ओमफ्राय माने सुक्लामि मानसि बे ओनसोलनि बहुत माने मा होनो बेखौ CID खालामनानै बिदिनो सोरबा जानो मोननायखौ माने बोखाना होग्रा मानसि आरो बियो थ' बेहाय इलिगेल माल हाबो होनना बुंदों नाथाय बे सब नंखाय मानो होनना बुङोबा दिनै 10-12 दिनानो जाया रेन्जार सारा खुद फैयो जोंना रानिखातानि रेन्जार सारा गाव फैनो हायाबा बिसोरा गावनि सेंग्राफोर फैयो आरो बेहाय जोंनि फाथाबारियावबो दङ फरेस्टनि मानसि बिथांमोनाथ' खैला मिलानि बिथांमोनाबो फैयो दिनै बिथांमोना नुवाखै बे बांगाला अबेनिफ्राय नुनानै इलिगेल दंफां सोयो होननानै बिदि निउस होदों आं बहुत दुखु नांदों मानो होनना बुङोबा दिनै बे मिला बोसोरसेयानो जायाखै 7 मासाव हाबदोंल'सो नै रिनु जाफिनबाय होमबा बेहाय जों माला इलिगेल मावनो हास्लाबनांगौ जाखो एक्चुअलि बिथांमोना 2 नम्बर दंफां सोनो हायैनि जाहोनाव माने जोंखौहाय बे 1 नम्बर मिलखौ माने उठायना हरोबा गावसोर 2 नम्बर मावनो हागोन नैबे धान्दाखौ लानानै बिसोरो बे फेक निउसखौ होदों आरो आसाम टक्सआव होदों नाथाय बे गासिबो नंखाय आरो डियाफो सारखौ बुंदों माबा मोनसे जुरित्र दं नामा होननानै बे सब नंखाय बे डियाफोजों खुनु लेनदेनानो गैया जोंहा रेन्जार सारानो जाबायदि डिउटि खालामनाय बिथांनि बुंनाय बायदिनो फरायसंनाय बायदिनो जों खालामो जेखौ जों दा गामिनि दंफां एसे एनै दङ न' बानायनाय सोरबा खिरखि बानायनाय बेखौल'सो जों हाखावो बेवहाय माने दंफां दाम गोसा गोसानि दंफां हानाय जायो आरो दंफां गिदिर गिदिर हानाय जायो आसलथे नोंसिनि पारमिटआ बेसेबांनि हानो होयो आरो नोंसोर बेसेबां हागासिनो दाथ' जेनेबा जोंना 10 इंसिनिल'सो नालाय 10 इंसिनि पारमिट दङ जोंना ओमफ्राय जोंथ' बिदि दामि दंफांथ' अखा मोननो दाथ' आरो गैखाया बे रायजो राजा जा न'नि थाखाय हाफैयो सोरबा बेफारिनो फानहरो न'आव सोलिनो असुबिदायाव दंफां लाइफांजोंबो रायजो जानो गोनां जाहैयो नालाय थ' बेबायदि हिसाबै बेहाय बांगालफोर बेफारिफोर फैयो बिसोरनो फानहरो आरो बेवहाय जे फरेस्ट बिफानजों जे लोब्बा दङ फैसा होलायनाय मालायनायबो खोथा बुंदों बे गासिबो नंखाय बिदिनो खुनु दिनैसिम फैसा होफेरै फैसाथ' मा होनो दाबो बे मिलनि धारानो सुखायजोबनो हायाखै सप्तायाव मालाबा साननै मालाबा सानसे बिदिनि थाखाय मिस्ट्रिफोरखौनो मोना मिस्ट्रि लेबारानो थाया बेहाय खामानि मोजां जाया होननानै बहाबा मिल मोजाङावहाय जेराव कन्टिनिउ खामानि जायो बेहायसो थाङो आरो दिनै आंनि मिलखौसो नोजोर होनानै बिदि माने फेक निउस होनाया बे बहुत दुखुनांथाव आं दुखु नांदों बिदि जानाङामोन नाथाय दिनै माने मिलखौ बदनाम होदों डियाफो सारनि नामखौबो मेनसन खालामदों डियाफोजों जोंहा मा लेनदेन दङ जेबोथ' लेनदेन गैया थाखा फैसा जोंनो खुद सोलिनो हाया जाना दङ आरो जों सरकारजों आरो अबेनि दंफां मोननायनि थाखाय जोङो माने रेन्जार डियाफोनो फैसा होनो बिदिथ' खुनु जानो हाया दिनै रायजोफ्रा नुना दङ जायफोरा जे नोंथांमोनखौ जे एरनानै हरदों बिसोरो मानि थाखाय एरना हरदों होनना सानो बे एरना हरनाया बे खाथांखा आं बेखौनो बुंगोन माने बिसोरो 2 नम्बरै मावो 2 नम्बरै दंफां हाजोनिफ्राय लाबोयो दा माने बे मिल बहायनायनिफ्राय खमायबाय बेनिफ्राय जोंनि मिलावथ' सरकारनि मानसिफोर फैबाय थाखायो नालाय रेन्जनिफ्राय सेंग्राफोर फैयो नायफैयो मालाबा जोंना रानिखातानि साराथ' सेंग्राफोरखौ थिनहरो गावबो फैयो मालाबा जायफोरा जे एरना हरदों बिसोरबो मिल सलायो नामा बिसोरो माने मिल सलायो 2 नम्बरै हायो बिसोरो दङ मिला खिन्थु बिसोरो माने सरकारनि मानसिफोर फैदों होनबाथाय खेवनानै आउट खालामो मानो होनबा आंनि मिलावनो दाबो CIDआ खमसे खम 6 जनसो दङ खोमा आसि थुनानै देखायनो हागोन दाबो खाथियावनो दङ बेहायनो दङ এই মিলত আমি যেনিবা কাম চলোৱাৰ কাৰণেহে থাকিছে মানে এটা সম্পৰ্ক লৈ থাকিব লাগে মিল মালিকটো সৰু বৈনী হিচাপে মানুহ আমি তাৰপিছত থাকিছোঁ কিন্তু এতিয়া জংঘলৰ মাল চাল নাহে তো গাঁৱৰ পৰা ঘৰ কাম কৰাৰ কাৰণে লৈ আহে তাকো আমি কাটিব নোৱাৰে বেলেগ বস্তু দি হুণ্ডা দি ফালি হেনে কাটিব লগা হয় এই লাওখৰি বা লাওখাৰ গাছ এইবিলাক গাম্বাৰী লৈ আহে তো কিছুমান মানুহ ইয়াত আহি মানে মিল সিহঁতক ল'ব লাগে নহ'লে মিলটো আমাক ঠিকা দিব লাগে
এনেকা বুদ্ধি কৰি মানে মিল মালিকে তো ঠিকাও নেদেয় বা হয়তো কিবা সিহঁতক লগতো নলোৱাৰ কাৰণে হিংসামূলক হৈ এইফালে চান্দা লাগে বা ইটা লাগে। সিদিনা বাজাৰত গৈছোঁ, নাঙলভাঙা বাজাৰত গৈছোঁ, আফচাৰিআলিলৈ আমাৰ এটা চেংৰা ক'লে মোক, কয় খুৰা ৰ'বচোন এটা কথা আছে। মই কৈছোঁ কি? কয় এটা কাগজ লৈ যা। মই কৈছোঁ কি কাগজ? কয় BTC একত না কি ক'লে মই গম বুজি পোৱা নাই আৰু কি। নাবুজাৰ কাৰণে তাৰ কাগজটো মই ফটো মাৰি লৈছে। ফটো মাৰি লোৱাৰ পিছত 5 মিনিট পিছত কয় এই নালাগে, ফটো মাৰিব নালাগে, মই জেৰক্স কপি দি দিম। মোৰ জেৰক্স কপি দি দিছে। তাক কৈছে, মই কৈছোঁ পইচা কিমান লাগে? কয় 10,000 মান লাগিব। গোটেই মেচিনত 10,000 উঠাব দিছে। মই কৈছে ভাতিজা মইতো মিলৰ কিছু নহয়, মই কামহে চলাই আছে, মালিক আছে মিলৰ, মালিকৰ লগত মই আলোচনা পাতি দিম, নহ'লে তুমি আলোচনা কৰিবি। কয় নহয় এইটো লাগিবই। মই কৈছোঁ লাগে যদি তেনেহ'লে মালিকক কবি। এইখিনি এই হিংসাতে এনেকুৱা হৈ আছে খালি, মানে লগত ল'ব লাগে, সিহঁতক লগত ল'ব লাগে বা হয়তো সিহঁতক বিজনেছমেনত লগত শ্বেয়াৰ হোল্ডাৰ কৰিব লাগে। এই নকৰাৰ কাৰণে এনেকুৱা দেৱাৰ পৰাই আজি 5-6 মাহ 7 মাহ হৈছে মিল বহোৱাৰ পৰাই হিংসা চলি আছে এনেকুৱা। আপোনাৰ ইয়াতে মিলত 2 নম্বৰ মাল চলি বুলি অভিযোগ উত্থাপন কৰিছে, তাৰপিছত ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰাই এইটো মিছা কথা তাৰমানে ইয়াতে 2 নম্বৰ মাল কেতিয়াও অহা নাই। আনিছে, যিটো আনিছিল ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা, কয়লা মালৰ পৰা ৰয়েলটিৰ মাল আনিছিল, সিহঁতে নিজে আহিছে, ৰেঞ্জাৰ ছাৰ নিজে আহিছে, ৰিপৰ্ট দিছিল। সেই ল'ৰাটোৱে ৰিপৰ্ট দিছিল যে পাহাৰৰ মাল আছে, আহিছে, আমি দেখাই দিছে যে ছাৰ এই মালটো কাৰ? সেই কয় আমিতো দিছে, এইটো চিয়াম হিচাপে দেওয়া হৈছে, ৰয়েলটি কৰা মাল, এইটোতো নহয়। এনেকুৱা দেখি গুচি গৈছে। ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা চিকনা আহে এতিয়া আৰু পুলিচ প্ৰশাসন আছে, সদায় আহে ইয়াতে, জাগাতে থানা আছে, থানাৰ পৰা সদায় IC ছাৰ সদায় আহে। এতিয়া অলপ আগত আহিও গ'ল। তেনেকুৱা প্ৰব্লেমটো নাই, এনেকুৱা প্ৰব্লেম কিবা কোনো অসুবিধাই নাই আমাৰ ইয়াতে। नोंथांमोननि जे बे गामियाव मिल दङ आसलथे नोंथांमोननि नोजोराव बे मिला माबायदि सोलिबाय दङ? बे मिलाथ' मथथे दा बुंनो थाङोब्लानो जेने थेने एसे सोलिनानै दङ आरोना। माने दा आङो खोनादों जेनेबा आउटनि माबा फैदोंनो मा फैदोंनो माने रिपर्ट होलायदों होननानै आङो खोनादों। खिन्थु आंनि नुनायावहाय गैया आरो बेबायदि आउटनि दंफां हाबनाय माने गैया आरो। मानोना आङो न'आवबो खाथियावनो, ओमफ्राय आरो आङो गामिनि गावबुरा, माने आंबो एसे खेल लानाय जाबाय थायो आरो जेनेबा आंबो बुंनो थांलाय फैलाय। आरो मथथे हरनि 7टा 8टासिमालाय बे दखानाव जोङो जिरायबाय थायो, रायलायबाय थायो, खिन्थु बेबायदि माने हाबनायखौ आं नुवाखै आरो जेनेबा। जुदि हाबोबा निसय नोंथांमोना राहा लागोन? जोङो राहा लागोन गामि हिसाबैहाय, गामि हिसाबै जोङो राहा लागोन आरो। माने जोंनाबो जेन गामियावबो बदनामाव थाङा, बिदिनो रेकर्ड जाया। खिन्थु माखासे बेफोरनो रिपर्ट हरनायफ्रा मथा-मथि बेफोर गासिबो बाथ्राया नंखाय। बेनो आरो बिदि जानो नाङामोन आरो जेनेबा, माने मोजाङैसो सोलिगासिनो दं जेनेबा। मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी महकुमानि 1 नं बेथागाव गामियाव थानाय जिजास मेरि स्कुलाव 3 फोरोंगिरिनि गोनांथि जानानै फैदों। गोसो गुदुं बिजाथिफोरा बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बे पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय गोनांथि जानाय क्वालिफिकेशना जाबाय इंलिश आयदायाव MA पास जानाय जानो नांगोन। मेथ्स आरो फिजिक्स आयदायाव MSc पास जानाय जानो नांगोन। बिजाथिफोरा 15 फेब्रुवारि 2022 इं अक्ट'सिमनि गेजेराव गावबागाव बाय'डाटाखौ फरायसालियाव गथायहैनो हागोन। बाय'डाटाखौ लाखिखांनायनि उनाव सानसे बिजाथिखौ इन्टारभिउनि थाखाय लेंहरनाय जागोन। फोरोंथाय फोथाराव एक्सपिरियेन्स थानाय आरो नेट BEd गोनां बिजाथिनो 12,000निबो बारा दानबान्था होनायनि राहा लानाय जागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नोंथांमोनहा गाहायाव होनाय जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। जानबुं नाम्बार 8638992811।